जि सान्दुं गोसायाव आयुफोरा मानामुनि खागासिनो दं आरोना बिसोरो मानामुनिखौ फाननो खादों आरोना बिसोरनाव सोङैनि मानो खादों आयु सान्दुं गोसायाव मा खालामदों नोंसोरो मा खालामदोंलै जि खाखुमनानै नै मा खालामदों देलाय खोथालाय लाजिबायसो ने खोथालाय दे बुंब्रा दे बुंलाय मा खालामदो बावै नोंसोरहा मा खालामदोलै मा खालामदो हो मानामुनि खादो मा खालामनो खादो फाननो खादो आयु लाजिनो ओरैनो नायलाय दे खोथा नामखौ खोथा दे खोथा दे मा नाम खोथा दे मालानिफ्राय खादो नोंसोरो बेखौ दहायनिफ्राय खैथासोनिफ्राय आयु सान्दुं गोसानि बेलासिनि 12थानिफ्राय बिसोरो मानामुनि खागासिनो दं आरोना फाननो खादों बिसोरो स्कुल थांगोन थाखाय नोंसोरो स्कुल थांदोंमोन ओमफ्राय गबाय खैथायाव गयो 12थायावनो गयो 11थायावनो मानो गदो एथ' थाबनो मानामुनि खागासिनो दं आरोना नों सानफ्रोमबो खायो नामा देवबार हरबाय थायो आरोना फाननो मैयाबो खादो बेसे मोनो नोंसोर देवबारबा फाननायनि खोथा जेनेबा बाल्थिंसे खानो हाबाथाय बेसेबां मोनो 100 थाखा मोनो मा बायो जमायना दोनो मा खालामनो जमायदो जेनेबा देलाय गस्ला पेन बायनो सोर खानो खोथादो नोंसोरखौ बिबै बिबौआ खानो खोथादो बिबै बिबौनो हरफायो नामा नोंसोरो फाननो देवबारबा हरफायो आरोना नोंलाय मा बायगोन देलाय खोथालाय मा बायगोन देलाय खोथालाय जि खाख्लबबायसो नै नै बिथिंबो सासे खारबोदों आरोना नै बेबो खानो फैदों आथुर जाबलायथारदों नै सान्दुं गोसायाव नै ओरैबायदि सान्दुं गोसा जादों आरोना दायो बेलासे मिनिबायसो नै दे खोथालाय मा नाम देलाय दे खोथा दे मा नाम आयु लाजिबायसो नै दे खोथालाय नोङो मा नाम नोंना आयु नामखौनो मिथिया गावनि नामखौनो मिथिया देलाय नों खोथालाय मा नाम खोथाना लायो दे नोंनालाय नै थिंबो सासे दङ बेलाय सोरनि इ बाल्थिङा सोरनि बुंबाय नामा दासो खादो नोंनालाय देलाय खोथालाय मा नाम देलाय मोखां होआ देलाय खोथालाय लाजिलायो फिसानो देलाय मा खालामनो खादो देलाय नोंलाय खोथालाय देलाय मिथियाखैथ' आरो देलाय खोथालाय मा खालामनो खादो आयु नोंलाय दे खोथा दे मा नाम नोंना दे ब्रा जिखौ बोखार खोथा नोंयो खोथा दे आयु जि खाख्लुम नै सान्दुं गोसायाव जिबायदि खादों आरोना खावथंनो जे लाजियो जोंना गथ'फ्रा गामिनि गथ'फ्रा नै बाल्थिं जासिगोन बेना बेसे जागोन इयो पलिटिं बेसे जागोन नैयो जेनेबा इयो इखिनिया बेसेबां जागोन पलिटिंसेल' इयो आयु जेनेबा बेसे खै पलिटिं जानाय हरो नोंसोरो देलाय खोथालाय जायाखै बेसे पलिटिं जानाय हरो नोंसोरो देवबारबा सानथाम गोजोन खायो नोंसोरो आयु बिदि सान्दुं गोसायाव खागासिनो दं नै नायनि देखायाखै नै ना इसिनि जाबाय आरोना इयो पलिटिं जागोन जाया पलिटिंसेयाव बेसे खरि फानो 10 थाखाल'थार आयु एथ' सान्दुं गोसायाव खानानै नै पलिटिंसेयाव 10 थाखाल'नो फामायालाय सोरनो हरो फामाया नों हरा न'आव जायो नोंहा फाना बिसोरो फानो फानो गासिबो फानो देवबार हाथायाव नै देवबार हाथायाव सोर बायो मानामुनि नै बायफैनो हागोन देवबारबा नोंनालाय दे नामखौ खोथालाय मा नाम देलाय खोथालाय नामखौनो मिथियानो
सनेका मा लिरो दे खोथा दे नै खोथानालाय दे नै आयु नामखौनो खोथाया नायलाय इसोरो दे नों खोथा दे जुमि मा लिरो नङा उपाधिया मा लिरो उपाधिया मा लिरो टाइटेलखौनो मिथिबा सरगियारि बसुमतारी बर' जुमि सरगियारि हा ए इखौनो खोथानो लाजियो दयनिफ्राय दे खोथा दे नोंसोरबो खोथा दे नोंना मा नाम दे खोथाया नोंलाय खोथाया दे नाम खोथा दे मा नाम नोंना खोथा दे फामे मा लिरो फामे बसुमतारी ए फामे बसुमतारी बेना दे नों खोथा दे मा नाम दे खोथा दे नोंना अनजालि बसुमतारी ना अनजालि बसुमतारीनो ओमफ्राय नोंनालाय निजोम बर' ओमफ्राय नोंनालाय देलाय खोथा हो सुमि बर' नैया नाय दे खनसे नै आयु लाजियो गथ'फ्रा नै फिसा फिसानो केमेरा लानायखाय माने भिडिअ लानायखाय लाजिदों आरोना दे दे खाबाय था नोंसोर सान्दुं गोसायाव ए साथा लानांगौ मा बायगोन नोङो हो जेबो बाया सोरनो हरफायो मैगंखौ फाननो आबै ओंखारनो बेसे बेसे मोनो बेसे मोनो 30 थाखा नङाबा 40 थाखा मोनो सानसे ए देवबारबा आरोना 40 थाखा मा खालामो नोङो समायना लायो समायनानै मा बायो आंदो नोङो देनां देलाय बहि बायो आरोना ओमफ्राय बहि ओमफ्राय मा बायो पेन्सिल ओमफ्राय कालार ए पेन्सिल कालार ए नोंसोरलाय मा बायो दे खोथा दे नों जेबो बाया मेथाइ जाखायो नोंथ' मेथाइ जानायखाय ओंखायनो खाथें थें मेथाइ जायो बियो नै मेथाइ जानायखायनो खाथें थें मेथाइ जाबा देरनो रोङानो फुंनोबो रोङानो दे खोथा दे नोंसोर मा बायगोन दे खोथा दे निजोम दे खोथा दे नों खोथाया नों खोथा दे ना सुमिमोन नामा दे खोथा दे मा बायगोन दे नोङो दे खोथा लाजिना जालालै नोंसोरदो सान्दुं गोसायाव आयु नै